डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट जाब्लाल' डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट जाब्लाल' गियानि गुनि गोरों जौगासारनाय नामा? लण्डन आमेरिका इंलेन्डफोरबायदि जौगासारनाय हादराव फरायब्ला साख्रि मावब्ला गियानि गुनि गोरों जौगासारनाय नामा? जुदि बिसोर बिमा बिफा फंसे राव होनोबो सम होनो हाया, बिमा बिफानि गोथै सह'आ एमाव सेवफ्लेलांब्लाबो दसे सम होनो हाया, दसे सम नुजाथिनो हाया बा नुजाथिनो गोसोबो खालामा, अब्लाबो बिसोर गुनि, बिसोर गियानि नामा? गोरों जौगासारनाय नामा? बैसोर थार सुबुं, बैसोर थार गुनि गियानि गोरों जौगासारनाय जायखौ बिमा बिफाया गोजोननायजों बिखाफोर दानना बुङो, बेनो आंनि गथ'आ, बेनो आंनि फिसाया। जाथों बियो आबादारि, जाथों बियो फिसा फालांगिरि, जाथों बियो फिसा साख्रियाल, जाथों बियो सोलिनो थाखायल' खामायग्रा, मानोना बियो गोजोनै थानो आरो थाहोनो रोंगौ। संसारनि गोजा गोमो गोथां रं बिरं बायदि गाबखौ नागारना संसारनि माया मोहफोरखौ नागारना बियो गोजोनै थानो रोंगौ, मानोना बियो गुनि गियानि जौगासार थार जाफुंसार। नोंथाङा जुदि गोजोनै थानो आरो जौगासारनो लुबैयो, अब्ला नैबे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम आरो साबस्क्राइब खालाम, मानोना बे चेनेलाव पण्डित महापण्डित धोरोमगुरु गुनि गियानि सुबुंफोरनि गोथौ ओंथि गोनां बाथ्राफोरखौ फोरसावनाय जागोन। गोजोन्थों।